हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दंजोबो। मिनिस्ट्रि अफ डिफेन्सआव साख्रि ओंखारना फैदों, गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबाय लोगोफोर। दा बेयाव नोंथांमोना गासै पस्टखौ नुनो मोन्दों 458। दा बेनि गेजेराव बायदि बायदि पस्ट दङ। बेनिफ्राय 10 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन। हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। HSLC BE पास गासैबो हायो। एप्लाइआ अफलाइन जागोन, बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना स्किप खालामनाङा, गासैखौबो नायलां जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो जाया। दा बेनिफ्राय लास्टआव कमेन्टखौ खालामबानो जाबाय, जास्ट नोंथांमोना भिडिअखौल' नायग्रोजोबदो। दा फैदो जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। दायो लोगोफोर लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बेखौ नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन, डाउनलड खालामना लानो हागोन, भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ। दा बेनिफ्राय नायदो नैबेयाव पस्टआ मा मा दङ। दा फार्स्टआव दङ पस्टआ लोगोफोर ट्रेड्समेन आरो बियो। दा बेयाव 134 दङ जेनेरेलाव, बेनिफ्राय ST फ्रा 25 दङ। दा बेयाव नोंथांमोननि बैसोआ 18 इयार्सनिफ्राय नोंथांमोना 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन जोंनि ST फ्रा। गासैयावबो 30 इयार्ससिम हागोन। बेनिफ्राय दरमाहाया जागायगोननो 18,000निफ्राय जागायनानै 56,900 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन। 10 पास जाब्लानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। 10 पास, 12 पास, ग्रेजुवेट गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो। नाथाय नोंथांमोना 10 पासनि सार्टिफिकेट हरथारनांगोन। बेनिफ्राय नायदो नेक्स्टआव LDC लोगोफोर, बेयाव क्लार्क जाबाय आरो बेयाव नोंथांमोना 12 पास खालामथारनांगोन। आरो आं सेलारिखौ बेयाव बुंबाय थाला लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय स्क्रिनाव। बेनिफ्राय ST फ्रा बेयाव सासेल' दङ, आनरिजार्भआव 9 दङ। दा बेनिफ्राय मेटेरियेल एसिस्टेन्ट, दा बेयाव नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन, जायफ्रा बिनि सायाव डिप्ल'मा लानाय दङ अब्लासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै MTS। दा लोगोफोर MTSआव ST फ्रा सासेल' पस्ट दङ। बेनिफ्राय जेनेरेलावबा आनरिजार्भआव आरो लोगोफोर, बे आनरिजार्भआ जेनेरेल गासैबो कास्टआनो मोनो। दा बेयाव साबा दङ। बेनिफ्राय 10 पासब्लानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय फायारमेनाव आनरिजार्भआव 26 भेकेन्सि दङ। ST फ्रा साबा दङ, नोंथांमोना खालामदो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बेयाव। बेनिफ्राय 10 पासब्लानो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय लोगोफोर ट्रेड्समेन मेट आरो दंबावो मोनसेबाव, दा बेयाव दङ लोगोफोर। दा बेयाव 10 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय ST फ्रा खमथार, बेयावबो सासेल'। बेनिफ्राय आनरिजार्भआव 6 दङ। दानिया नायनोसै लोगोफोर मारै मारै खालामनांगौ। दा बैसोआ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय, बैसोखौ नोंथांमोना आं बेयाव बुंबाय थाला। दा बेनिफ्राय क्राइटेरिया नायनोबा joinindianarmy.nic.in आवबो थांना नायनो हागोन होनना बुंदों। बेनिफ्राय ncs.gov.in आवबो नायनो हागोन होनना बुंदों। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय नायनोसै दानिया मारै मारै एप्लाइ खालामनांगौ। दा बेयाव नायदोनि लोगोफोर, दा बेयाव सेलारियाथ' दंखायो, आं खिथाखाबाय लोगोफोर, बेखौ आं बुंबाय थाला। दा जों एसे गाहायाव थांबावनोसै। दा एसे गाहायाव माखासे आरो इन्सट्राक्सन्स दङ, नोंथांमोना नायना ला मारै मारै एप्लाइ खालामनांगौ। दा बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटखौ आं लोगोफोर खिथाखानोसै। एप्लाइनि लास्ट डेटआ 24 जुलाइसिम थागोन। अब्लाबो नोंथांमोना बेखौ स्पिड पस्ट खालामना ला। आं एड्रेसखौ गासैखौबो डिटेल्सखौ लिरना होखाजोब्बाय। बेनिफ्राय आं लास्टआव बुंबावगोन मारै मारै खालामनांगौ। बेनिफ्राय माखासे प्रसेस दङ, नोंथांमोना पस्टेल स्टाम्प लगायना हरनांगौ आरो। बेनिफ्राय नै लोगोफोर बैसोआ ST फ्रा 30 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै, माखासे प्रसेस दंबावो। दा बेयाव हाइटखौ नायदो लोगोफोर, फायारमेनाव नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामोबा जायफोर माने मेल केन्डिडेट, नोंथांमोननि हाइटआ 165 सेन्टिमिटार जानांगौनो। बेनिफ्राय लोगोफोर चेस्टआ नोंथांमोना 81.5 सेन्टिमिटार जानांगोन। खिन्थु ST फ्रा एसे कनसिडार दङ, 76निफ्रायनो जायो। बेनिफ्राय हाइटआ 162 जागोन। बेनिफ्राय वेट दङ लोगोफोर, अजनबो दं, 50 केजि मिनिमाम जाथारनांगौनो। दा बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांनोसै, बेयाव आरो माखासे दंबावो, नोंथांमोना नायदो। दा रानिं खालामनांगोननो, रानिंआ 1.6 किल'मिटार नोंथांमोना रानिं खालामनांगोननो। बेनो जाबाय लोगोफोर जायफ्रा फायारमेनाव एप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय 6 मिनिट्स 30 सेकेन्ड टाइम थागोन, नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो, बायदिसिना दंबावो, बेखौ इम्परटेन्ट खालामनांला, नोंथांमोना हाखागोन। नोंथांमोना जास्ट एग्जामखौ पास खालामग्रोदो। बेनिफ्राय MTSआव लोगोफोर, MTSआव जेबो गैया। बेनिफ्राय ट्रेड्समेनावबो एखे, बेनो जाबाय 1.6 किल'मिटार नोंथांमोना खारनांगौ आरो टाइमा एखेयानो। दा बेबायदि दङ, नाथाय हिन्जावफ्रा खारनांनाय नङा लोगोफोर, बेयाव होनाय गैया। बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै। दा नेक्स्टआव दङ माखासे आरो क्राइटेरिया, नोंथांमोना नायना लादो। एग्जामा नै लोगोफोर, नोंथांमोना एग्जामखौ 150नि होनांगोन आरो गासै टाइमिंआ 2 घन्टा 30 मिनिट थागोन लोगोफोर। दा बेनिफ्राय GK दङ, जेनेरेल इन्टेलिजेन्स दङ, रिजनिं दङ, निउमेरिकेल दङ, बेनिफ्राय इंलिस दङ आरो लोगोसे एवारनेसबो दङ। दा बेनिफ्राय नायदो लोगोफोर, नोंथांमोना रिटेन टेस्टखौ होनांगोन होनना बुंदों। दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै। दा नोंथांमोना नैबेखौ नायना ला, MTSआव जायफोर एप्लाइ खालामगोन, MTS, फायारमेन, ट्रेड्समेनाव बे एग्जामा 10 लेभेलनि फैगोननो कुइसना, नोंथांमोना फरायबानो जाबाय। बेनिफ्राय बारा गोरा फैया बेयाव। बेनिफ्राय नायदो लोगोफोर दानिया मारै नोंथांमोना एप्लाइ खालामगोन। दा लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामोबा माखासे प्रसेस दङ। गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै नोङो जेराव पस्टआव एप्लाइ खालामदों 10 पासाव खालामदोंबा 10 पासनिखौ हरजोबनांगोन। जुदि ग्रेजुवेट हरनोबा हरनोबो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे इनभेलप बायनांगोननो, जों खाम होनोना इनभेलप, 12 × 18 सेन्टिमिटार गुवार दङना, बेखौ नोंथांमोना हरनांगोन। बेनिफ्राय गासिबो एड्रेसखौ नोंथांमोना लिरनांगोन। बेनिफ्राय लोगोफोर इनभेलपआव नोंथांमोना 25 रुपिसनि पस्टेल स्टाम्प थायोना, बेखौ सिथाबना हरनांगोन लोगोफोर।
बेनिफ्राय अरिजिनेलखौ नोंथांमोना हरना होदो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ हरनाङा गासैबो जेरक्स कपियाव सेल्फ एटेस्टेड होदो नोंथांमोना बेखौ हरदो दा मा हरनांगोन नोंथांमोना नायना लादो नैबाव बार्थ सार्टिफिकेट दङ बेनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड सार्टिफिकेट नांगोन लोगोफोर बेखौ नांथारगोन नोंथांमोना डक्टरनिफ्राय लाना फैदो बेनिफ्राय नै कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेटआवबो सेल्फ एटेस्टेड होनांगोन माने गासैबो डकुमेन्ट्सआवनो सेल्फ एटेस्टेड होनानै हरनांगोन बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना आरो क्वालिफिकेसनखौ हरखानांगोन दा बेनोसै बेनिफ्राय लोगोफोर नेक्स्टआव जों थांसै दानिया माखासे आरो इम्परटेन्टखौ नायबावनोसै दा नोंथांमोना बेखौ हरबानो जाबाय जाहाथे इमेलखौ नोंथांमोना सिङाव आरोबाव गांसे खामसाना हरबावो नोंथांमोना हरबावबानो जाबाय जाहाथे माने बेक फैफिनो आरो कल लेटारा बेखौ नोंथांमोना हरफाबानो जाबाय थाइबानि आरो पस्टेल स्टाम्प नोंथांमोना हरफाबानो जाबाय मोजांनि थाखाय नेक्स्टआव फैनायनि थाखाय बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै नेक्स्टआव माखासे नायबावनोसै नै लोगोफोर माखासे बेयाव दङ सार्टिफिकेट जुदि स्पर्ट्सनि दङब्ला नोंथांमोना मोजां आरो जुदि स्पर्ट्सनि गैयाब्लाबो जेबो नङा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बे पस्टनि थाखाय दानिया फर्म लोगोफोर नोंथांमोना फर्मखौ मारै मोनगोन दा फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो दा पिडिएफ फाइलनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन नोंथांमोना कम्पिउटारनिफ्राय थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय नै लोगोफोर बेयाव फर्मा दङ नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै हरनांगोन आरो दा मारै फिल खालामदों नै लोगोफोर नोंथांमोना नायना लादो बेयाव नोंथांमोना नामखौ ब्लक लेटारजों लिरनांगोन बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम आधार कार्ड नाम्बार दङबा होबानो जाबाय दा बेबायदि हरबानो जाबाय आरो दा पस्टआनो अट'मेटिक दंखायो नोंथांमोना अट'मेटिक बेनिफ्राय नैबे एडभार्टाइजमेन्ट नाम्बार थायोना रिक्रुटमेन्ट नटिस नाम्बार थायो बेखौ नोंथांमोना नैबेयाव लिरथारनांगोन पिडिएफ फाइलाव नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेनिफ्राय फट'खौ नोंथांमोना बेयाव सिथाबनानै सेल्फ एटेस्टेड होनानै हरनांगौनि लोगोफोर नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन फट' गांनै हरबानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर नेक्स्टआव जों थांसै माखासे आरो दंबावो बेयाव नै बेबायदि नोंथांमोना बेखौ फर्म फिलआप खालामनानै हरदो दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना बेखौ बाय पस्ट खालामनांगोन दानिया जों नायनोसै एड्रेसखौ दा एड्रेसा सबसे गोजौआव दङ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नै लोगोफोर बेयाव दङ एड्रेसा नोंथांमोना गोजौआव दङ बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेयाव दङ दा जों नायनोसै फैदो फुल एड्रेसखौ जों मारै एप्लाइ खालामगोन नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुदों एड्रेसा बेयाव दङ बे जेरै दङ नोंथांमोना बेयाव लिरनानै हरबानो जाबाय बेनिफ्राय होनदों जे लोगोफोर नोंथांमोना नै बेयाव स्पिड पस्ट खालामना लाबानो जाबाय थाबैनो सहैनायनि जाहाथे माने थाब सहैयो बिनि लास्ट डेटआ 26 जुलाइ नालाय दा बिनि सिगां सहैनो थाखाय नोंथांमोना स्पिड पस्ट हरबानो जाबाय दा एड्रेसा बेयावनो दङ लोगोफोर नोंथांमोना एड्रेसखौ हरदो जेरै एड्रेस नुदों बेयाव नोंथांमोना हरबानो जाबाय स' लोगोफोर बेनोसैमोन नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना हरदो जोबोर मोजां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब नोंथांमोना मोजां चान्स मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो हानायसेबां बेबायदिनो गोदान आपडेट लाबोबाय थागोन दा बेनि अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनगोन आरो मिनिस्ट्रि अफ डिफेन्स लेभेलनि बेयाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि दा बेयाव नोंथांमोना मावनो मोनगोन आरो जायफ्रा पास जायो लोगोफोर दिल्लीयाव दङ हेडक्वार्टारा दा लोगोफोर आसा खालामो मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन